प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि बिथोन बायदियै जोंनि इउपिपिएल दोलोआ आरो बिटिआर सरकारा जारिमिना मोनदांस'हायै समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि जा आसार खान्थि दङ, गेदेरखौ बैसागो बोथोरनि मान बावनाय आरो उन्दैफोरखौ आशीर्बाद होनाय, बे हाबाफारिखौ बुरखांनायनि थांखिजों जोङो दिनै मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव बियाबाव ब्लक, जिल्ला आरो सेन्ट्रेलनि आरो जायफोर जोंना इलेक्टेड मेम्बारफोर दङ, साफ्रोमबो ज' जाजाय ओंखारनानै जोंनि बैसोगोरा बिमा बिफा, बिबथै बियादै बिमानै, आमाइ आनै बिथांमोनखौ मान बावनायनि थाखाय जोङो दिनै हाबाफारि लादों। आरो जोंनि समस्तियावबो 14 नं चिरां बियाबावबो जोङो जिल्लानि गाहाय नेहाथारि, ब्लकनि आफादगिरि आरो साफ्रोमबो जोंनि ब्लक, जिल्लानि दैदेनगिरिफ्रा ज' लोगो नांनानै दिनै बे हाबाफारिखौ जोङो मावजेनबाय। आरो दिनैनि गेजेरावनो बे 1 बैसागोनि दिनैनि बे जा अक्ट', बे अक्ट'आवनो जों बे हाबाफारिखौ फोजोबनायनि थांखि लादों। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि बिथोन बायदियै जोंनि इउपिपिएल दोलोआ आरो बिटिआर सरकारा जारिमिना मोनदांस'हायै समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि जा आसार खान्थि दङ, गेदेरखौ बैसागो बोथोरनि मान बावनाय आरो उन्दैफोरखौ आशीर्बाद होनाय, बे हाबाफारिखौ बुरखांनायनि थांखिजों जोङो दिनै मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव बियाबाव ब्लक, जिल्ला आरो सेन्ट्रेलनि आरो जायफोर जोंना इलेक्टेड मेम्बारफोर दङ, साफ्रोमबो ज' जाजाय ओंखारनानै जोंनि बैसोगोरा बिमा बिफा, बिबथै बियादै बिमानै, आमाइ आनै बिथांमोनखौ मान बावनायनि थाखाय जोङो दिनै हाबाफारि लादों। आरो जोंनि समस्तियावबो 14 नं चिरां बियाबावबो जोङो जिल्लानि गाहाय नेहाथारि, ब्लकनि आफादगिरि आरो साफ्रोमबो जोंनि ब्लक, जिल्लानि दैदेनगिरिफ्रा ज' लोगो नांनानै दिनै बे हाबाफारिखौ जोङो मावजेनबाय। आरो दिनैनि गेजेरावनो बे 1 बैसागोनि दिनैनि बे जा अक्ट', बे अक्ट'आवनो जों बे हाबाफारिखौ फोजोबनायनि थांखि लादों। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि बिथोन बायदियै जोंनि इउपिपिएल दोलोआ आरो बिटिआर सरकारा जारिमिना मोनदांस'हायै समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि जा आसार खान्थि दङ, गेदेरखौ बैसागो बोथोरनि मान बावनाय आरो उन्दैफोरखौ आशीर्बाद होनाय, बे हाबाफारिखौ बुरखांनायनि थांखिजों जोङो दिनै मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव बियाबाव ब्लक, जिल्ला आरो सेन्ट्रेलनि आरो जायफोर जोंना इलेक्टेड मेम्बारफोर दङ, साफ्रोमबो ज' जाजाय ओंखारनानै जोंनि बैसोगोरा बिमा बिफा, बिबथै बियादै बिमानै, आमाइ आनै बिथांमोनखौ मान बावनायनि थाखाय जोङो दिनै हाबाफारि लादों। आरो जोंनि समस्तियावबो 14 नं चिरां बियाबावबो जोङो जिल्लानि गाहाय नेहाथारि, ब्लकनि आफादगिरि आरो साफ्रोमबो जोंनि ब्लक, जिल्लानि दैदेनगिरिफ्रा ज' लोगो नांनानै दिनै बे हाबाफारिखौ जोङो मावजेनबाय। आरो दिनैनि गेजेरावनो बे 1 बैसागोनि दिनैनि बे जा अक्ट', बे अक्ट'आवनो जों बे हाबाफारिखौ फोजोबनायनि थांखि लादों।